बर' समाजाव हाबा जाखानाय आइजो गोमानाय गुबुनजों दोनखारलांनाय जाथाया बांनायनिफ्राय बांनायखौ नुनो मोनबोबाय थादों। बेबादिनो फिन उदालगुरि जिल्लानि बरनगाव गामिनि प्रदीप दैमारिनि बिसि रेखा दैमारिया थांनाय 24 आगस्टनिफ्राय गोमानानै दं। 9 बोसोर बैसोनि सासे हिनजावसा गथ'नि बिमा गोमानानै थानाय जाथाया ओनसोलाव सोमोनांनाय थासारि सोमजिहोनायजों लोगोसे न'खरनि सुबुंफोरा जोबोर दुखुआव दं। गोमानानै थानाय रेखा दैमारिखौ मोनफिननो थाखाय फिसाजो आरो फिसाया जोबोर दुखुनि गेजेरजों नेनानै दं। लोगोसेनो सावगारियाव नुनाय रेखा दैमारिखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 98633216 मबाइल नम्बराव खौरां हरनो खावलायनानै फिसाया ओरैबादि फोरमायो। आंनि हिनजावा थांनाय आगस्ट 21 तारिख खालि खाथिनि बाजारावहाय थांदोंमोन मैगं बायनो होननानै आरो न'आव बेबो बुंलांदोंमोन जे आं बाजाराव थांनो होननानै। ओमफ्राय बाजाराव थांनायनि बियो न'आव सफैयैखाय जोङो नेबाय थादों खिन्थु बियो मोनफैयासै, मोनाजासिम मोनफैयासै। ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो आरोबाव कभार खालामबाय, न'खरफोरनियावबो जोङो कभार खालामबाय, जोङो जेरावबो बिदिनो जों नागिरबाय, थेवबो जों बिदि मोननो हायासै। आरो जों फनबो खालामबाय, फन खालामनायावबो जों जेबो बिदि इनफरमेसन मोननाय जायासै। आरो दिनै आंनि हिनजाव गैयिनिफ्राय आंनि न'खरा गोबां बिदि ओरैबायदि दुखुआव गोलैदों, माने जानाय लोंनायनिफ्राय लानानै जानाय लोंनाय खुनु बिदि थिग गैला। आंनि फेमिलि, आंनि फिसाजो, आंनि बिदि बिमा बिफाफोर दिनै आंनि हिनजावखौ नामायनो आङो जोबां गोसो होदों। आरो जुदि माबाफोर दोङोब्ला आंनि हिनजावखौ जे आं न'आव फैफिननायखौ आं लुगैदों। आरो सोरबाफोर जुदि नुदोंब्ला अननानै आंनि हिनजावखौ बे कन्टेक्ट नाम्बाराव आंनो कल खालामगोन। मानोना जोङो दिनै जेसेबां गोबां नायबाबो जों मोननो हायाखै। बिनि थाखाय जोंनि न'खरा दिनै गोबां दुखुआव हायदों। आरो बिदिनो गाबलाय खुलाय जानाय लोंनाय बिदि माने खुनु हान्थि गैया। दिनै जों ओंखारलांनाया दिनै 25-26 दिन जाबाय, मास मोनसेयानो जानोसै। दिनै सासे गथ' दङ, बेहा 9 बोसोर क्लास 3आव फरायबाय थादों, हिनजावसा। दिनै बेबो आंनि फिसाजोबो गोबां माने गाबो आरो नागिरो। बे फरायनाय समावनो उन्दुनाय समाव जिखुनु टाइमाव आंनि फिसाजोआ दिनै गावनि बिमाखौ नागिरनानै गोबां दुखुआव दङ। आरो बिदि ओंखाम जाला आरो फरायनायफोराबो गाज्रि जालांबाय, टिउसनफ्रावबो थांला आरो सेहेराफोराबो बिदिनो गोबां हामा जाबाय। बेनिखायनो गावनि बिमाखौ बे नागिरदों। जुदि बबावबाफोर दोङोब्ला बे आंनि हिनजाव रेखाया न'आव आङो गिदिंना फैनायखौ आङो लुगैदों। जेसेबांबाबो आं लागोन। न'खरनियाबो जेबो बिदि आपत्ति गैया, हायनायखौ लुगैदों। आरो बेनिखायनो जुदि बबावबाफोर दङब्ला न'आव आयनांगौ आरो जोंनि दुखुफोरखौ सिन्था खालामनानै। बेफोरबायदि जेबो नांलाय खमलाय गैया, थांखालिबो नांलाय खमलाय गैया। आरो बिनि सिगाङाव बिदि जेबो बिदि नांलाय खमलाय जायाखै। जों गोबां बिदिनो मोजां अनलायना थायोमोन। आरो न'खरावबो जोंहा बिदि आंबो बाहेरायाव खामानि दामानि मावना जाग्रा मानसि, बे हिसाबै मावनाय दांनायफ्रावबो गोबां दुखु जादों। दायो आं गावनि फिसाजोखौबो गारना गालांनो हाया, फारसेथिं स्कुलाव लांग्राबो गैया। बेबायदि माने गोबां समस्यायाव गोलैदों। बिनि थाखाय आं गोबां अनुरद खालामदों जे आंनि हिनजावखौ जुदि बहाबा दङब्ला बे न'आव फैफिननांगौ। जे फिसाजोआबो गोबां नागिरबाय थादों, दिनैसिम नागिरदों। आरो बे गाबबाय थायो, ओंखामबो जाया। क्लास 3आव फरायबाय थादों दायो, लिटिल वार्ड इंलिश स्कुलाव। ओरैनो नोंथांमोननि लकेसना मा जायगा बेयो? जोंनिया बरनगाव, ओमफ्राय थाना उदालगुरि। दा रायजो राजानिफ्राय मा खावलायो नों जाहाथे नोंनि बिसिखौ मोनोब्ला खबर हरनो थाखाय? आंनि रायजो राजाफ्रा आंखौ बिदिनो नामायनो होदों। नामायनानै जेनेबोला जोङो आल'सना खालामगोन, मोजाङै रायज्लायगोन, होनलायगोन, बे खौरांखौ बुंदों आंनि न'खराव। गुबुन रायजोफोरनिफ्राय मा खावलायनो सानो जाहाथे नोंनि बिसिखौहाय नुयोबा खोन्थाहरनो थाखाय? जायफ्रा जुदि आंनि बिसिखौ नुयो बिसोरो अननानै आंनो खोन्थाहरगोन आरो कल खालामगोन। थानायाव जोङो मिसिं एजाहार जों होनाय जाबाय। सोरजोंबा सन्देह दं नामा? सोरजोंबा सन्देह माने जों दासिम बिदि जेबो डिटेल्स गैया। सोरजों थांदों, सोरजों मादों, जों दासिमबो बिदि मोजां इनफरमेसन मोनाखै। बेनो आरो। नोंथाङा दाबो जेनेबा नोंनि बिसिखौ फैफिनजानायखौ लुबैदों? आंनि बिसिखौ आं फैफिनजानायखौ लुगैदों। आं फैयोबानो एक्सेप्ट खालामगोन। आं नेबायानो थादों आरो जोंनि फेमिलियाबो नेबायानो थादों। दिनैसिम नागिरदों आरो नागिरबायानो थागोन, मोनागौ मानि जों बेखौ अनुरद खालामदों। आरो जुदि बहाबा दङबा फैनांगौ आरो न'आव इमिडियेट।
माबानो मा होदों आंनाव